खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअआव आं ज्योति बसुमतारी। खुलुमबाय आंनि हा ब्रह्म। दिनैनि गाहाय रादाबफोराव दं। उदालगुरियाव गाजा गोमजायै मन्त्रि सरन बर'खौ बरायदों। हाजोआव 3 लाख रांनि ड्राग्स जब्द, फालांगिरिया खारखुमादों। नुनमाटिनि गेट हस्पिटालनि साखाथियाव सासे लाइमोननि गोथै सह मोनदों। जुबिन गार्ड रुंसारि जानाया आबुं दानसे जाबाय। भटार फारिलाइनिफ्राय दानजागोन आयेन बेरेखायै हाबसनफैनायफोरनि मुं बुंदों अमित शाह। जु रडआव भारा थानाय सासे लाइमोननि सह बोखांदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। मन्त्रि मोननाया आंनि थाखाय मोनसे सिमांमोन। दिनै बे सिमाङाव मोगथां महर मोनबाय। शनिबारखालि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मन्त्रि सभानि सोद्रोमा महरै समायखिरा लानायनि उनाव बे बाथ्राखौ बुंदों सरन बर'आ। मख'नो गोनांदि बिधान सभा बिसायख'थियाव गेजेराव 5 दानसोल' सम थानायनि गेजेराव शनिबारखालि मासबाद बिधान सभा बियाबनि बिपिएफ दोलोनि एमएलए सरन बर'खौ आसाम सोरखारनि केबिनेट मन्त्रि महरै समायखिरा लाहोनाय जायो। ओरैहाय केबिनेट मन्त्रि महरै समायखिरा लाना फैनायनि उनावनो हराव उदालगुरियाव हाबफैनाय लोगो लोगो दोलोनि मानसिफोरा बमा पाटाका सावनानै गाजा गोमजायै बरायो सरन बर'खौ। न'खरनि सुबुंफोराबो न'नि लांगोनानिफ्राय बिबार, चन्दन आरो दै गोथार सारनानै बरायनाय न'आव सोयो। गावनि न'आव हाबनायनि उनाव सरन बर'आ खौरांगिरिजों मोगा-मोगियाव फोरमायोदि बियो थांनाय 2016 मायथाइनिफ्रायनो मासबाद बियाबनि एमएलए जानानै दं। सानसेखालि बियो मन्त्रि जानायनि सिमां नुदोंमोन। बबेखानि बिटिसि बिसायख'थिनि रिजाल्टआ गावनि सिमांखौ मोगथाङाव जाफुंसार खालामबाय होननानै बुंनानै सरन बर'आ गावनि बियाबनि भटारफोरजों लोगोसे बिपिएफनि आफादगिरि आरो बिटिसिनि सिएम हाग्रामा महिलारिखौ साबायखर होयो। बेजों लोगोसे मन्त्रि महरै गावनि आखायाव जोबोद एसेल' सम थानायनि थाखाय बिफानारि गासैबो खामानिफोरखौ गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि सुबुरुन बायदियै मावलांगोन होननानैबो सरन बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव बुङो। कामरुप जिल्लानि हाजोआव गोबांथार बिबांनि ड्राग्स जब्द खालामनो हादों। स्रोद सुलुंखौ बिथा खालामनानै हाजो पुलिसा हरखाब सिग्रोमनायाव जब्द खालामनो हायो ड्राग्सखौ। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला हाजो पुलिसा हाजोनि साराबारियाव हरखाब सिग्रोमनायाव गंसे स्कुटिनिफ्राय जब्द खालामनो हायो आयेन बेरेखा ड्राग्सखौ। बबेखानि जब्द खालामनो हानाय ड्राग्सनि बिबाङा 37 ग्राम आरो बेनि बेसेना खमैबो 3 लाख रां जागोन होननानै पुलिसा आन्दाज खालामदों। बेनि अनगायैबो पुलिसा AS01BX5537 नम्बरनि स्कुटिखौ जब्द खालामनो हायो। पुलिसा फोरमायनाय बादिब्ला पुलिसनि सिग्रोमनायखौ गुमुर मोननाय लोगो लोगो ड्राग्स लाबोखुमानाय सुबुङा स्कुटिखौ गारनानै खारलाङो। जाउनाव पुलिसा बे जाथायजों लोब्बा थानाय सुबुंखौ हमनो हायाखै आरो सिनायथिनोबो हानाय जायाखै। अब्लाबो बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होननानै हाजो पुलिसा सुलुङाव फोरमायदों। गुवाहाटी नोगोरमानि नुनमाटियाव सासे लाइमोननि गोथै सह बोखांदों। मेटखारिया ओनसोलाव ड्रेननिफ्राय बोखांदों लाइमोननि गोथै सहखौ। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला नुनमाटिनि गेट हस्पिटालनि साखाथियाव थानाय ड्रेननिफ्राय बोखांनो हानाय जादों लाइमोननि गोथै सहखौ। लाइमोननि सहजों लोगोसे AS01FS3360 नम्बरनि गंसे केटीएम बाइकखौबो बोखांनो हादों। बेनि सायाव जायगानि सुबुंफोरा फोरमायनाय बायदिब्ला दिनै फुङाव ड्रेनाव बाइकजों लोगोसे गोग्लैनानै थानाय थासारियाव नुजेनदोंमोन लाइमोननि गोथै सहखौ। लोगो लोगो जायगानि सुबुंफोरा पुलिस बिफाननो खौरां हरो आरो नुनमाटि पुलिसा जाथायसालियाव थांनानै लाइमोननि गोथै सहजों लोगोसे बाइकखौ बोखांहैयो आरो पस्टमर्टेम आनजाद खालामनानै दैथायहरो। रिपर्ट बायदिब्ला बे खौरांखौ सुजुनाय समहालागै जिउ गोमानाय लाइमोनखौ सिनायथिनो हानाय जायाखैमोन। बियो मोनसे हरखाब जाब्रबथाय जानाय जाथाय जानो हागौ होननानै पुलिसा आन्दाज खालामदों। अब्लाबो बे जाथायनि आन्दोआव गुबुन थानो हागौ नोजोर होनानै नुनमाटि पुलिसा नायबिजिरनो जागायदों। आसामनि हार्टथ्रब जुबिन गार्ग गैयैया आबुं दानसे जाबाय। 19 सेप्तेम्बरखालि सिंगापुराव यार्ड पार्टीनि समाव लैथोनि दैयाव गबनानै सोमोनांथावै रुंसारि जादोंमोन जुबिन गार्गआ। बे 30 सानाव जुबिननि अनसायगिरिफ्रा माबोरै दं बेखौ आरोबाव बुंनांगौनि गोनां नङा। रायजोनि गुबुन गुबुन जायगायाव दिनै जुबिन गार्गनि सोमोनांथावै रुंसारि जानाया दानसे जानायखौ लोब्बा लानानै बिबार बावनाय हाबाफारि खुंदों।
बेनि अनगायैबो आसामनि गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय माखासे सुबुंफोरा फैनानै दिनै फुंबिलिनिफ्रायनो सनापुरनि जुबिन गार्गनि मांखरसालियाव थुबुर जाफैयो। धुबुरीनिफ्राय सदियासिम सुबुंफोरा थुबुर जादों जुबिननि मांखरसालियाव। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला दिनै फुंनि 10 रिंगासोनिफ्राय जुबिननि मांखरसालियाव मेथाइ खननाय हाबाफारि बानजायो। 11 रिंगायाव नाम कीर्तन आरो 12 रिंगायाव गासैबो धोरोमारिफोरनि आरज गाबनाय हाबाफारि खुंनाय जायो। बाहागो लागिरिफोरा बेलासिनि 2 रिंगानिफ्राय प्रसाद राननायजों लोगोसे रेजें आदार जानाय हाबाफारि। बेलासिनि 3 रिंगायाव एसआइटि हानजाया दिहानाम दिन्थिफुंगोन। बेलासिनि 5 रिंगायाव सिफुं देंखोनि गोमोथाव दिन्थिफुंनाय जागोन। मोनाबिलिनि 7 रिंगायाव जर'खा दामग्रा देग्रा महरगिरिफोरा गावसोरनि दिन्थिफुंनायखौ दिन्थिगोन। मख'नो गोनांदि बे गासैबो हाबाफारिखौ खुंथायनि हेफाजाबजों खुंनाय जागोन। हरनि 10 रिंगायाव फावथिना दिन्थिनाय जागोन। भटार फारिलाइनिफ्राय दानजागोन आयेन बेरेखायै हाबसनफैनायफोरनि मुं। बे बाथ्राखौ बुंदों मिरुनि नखर मन्थ्रि अमित शाहया। एसआइआर आरो आयेन बेरेखायै हाबफैनाय गुबुनारिफोरनि सायाव बाथ्रा बुंनानै भटार फारिलाइनिफ्राय गासैबो हाबसनफैग्राफोरनि मुंखौ दानगोन होननानै बेफुरसार बिबुंथि होदों अमित शाहया। मख'नो गोनांदि भारत हादरनि गासैबो रायजोआवनो एसआइआर नायबिजिरनाया जानांगौ। भटार फारिलाइनिफ्राय गासैबो गुबुनारिफोरनि मुंखौ दाननांगौ। भटार फारिलाइयाव सासेबो गुबुनारिनि मुंखौ लाखिनाङा। गासैनिबो मुंखौ सायख' दाननांगौ होननानै नखर मन्थ्रि अमित शाहया बुंदों। बबेखानि आसामाव बिजेपि सोरखार थानायनि जुनै गुबुनारिफोरनि आयेन बेरेखायै हाबफैनाया बन्द जादों होननानैबो अमित शाहया बुंदों। गुवाहाटी नोगोरमायाव थानाय जु रडनि ओनसोलनि नामखर पटनि गंसे न'आव सासे लाइमोन सिख्लाखौ जिउ फोजोबना लानाय थासारियाव बोखांनो मोन्दों। जिउ गोमानाय सुबुंखौ आर्य विद्यापीठ कलेजनि फरायसा दिया अधिकारी होननानै सिनायथि होदों। मिथिनो हानाय बादिब्ला माखासे गोबाव बोसोरनिफ्रायनो दियाया गावनि बिमा-बिफाजों जायगानि 18 नम्बर न'आव भारा थाबोगासिनो दंमोन। बबेखानि दियानि हरखाब बेबादि गावनि जिउखौ फोजोबना लानायनि गुबै जाहोना दासिमबो सोराङाव फैथ'वाखै। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।